नै आङो थाइजौ आसार बनायनो नागिरदों। मारै जागोनथाय? बांद्राय रायाखै, थिगानो। रानि ओंखाम जानोसै फैदो मा? थाइजौखौ फिसा फिसा लेमना होफै आंनो। आयौ जि बरियाथार थाइजौआ। जि बरिया आसार जागोन इयो। बांद्राय गोराबो जायाखै, बांद्राय गोरलैबो नङा, थिगानो मिडियामनि आसार बनायनो बरिया जादों। आयौ बिख्लोआनो गैया नै मादालियानो गैया। आयौ मासे बोलो नांगौ। आसार बनायग्राया। हाखांबाय नै आङो हालदै संख्रि लगायनानै सान्दुङाव फोरानना दोननोसै। ओमफ्राय मस्लाफोर साराय गुदुङाव एवना लानोसै, ओमफ्राय देनानै लाखानोसै आरोना। दा बनायनोसै, एसे रानथोंसै बेला मोनसे। जि गोथाव बनायखागोन आरोना। थांनाय बोसोराव बनायदोंमोन, जि गोथाव जाखादोंमोन। एबारबो बनायलायनोसै, जि टेस्टि बनायखागोन आरोना। रानि ओंखाम जानोसै फै मा, दाउदै ओंख्रिजों जागोन। दाउदै ओंख्रिजों जागोन। मेरा पुतो किच्चु मेरा पुतो। उन्दुगासिनो साला। सिखारना हाय, हरावबो ओंखाम जायाखै नोङो? हा? हरावबो ओंखाम जायाखै आं दाउदै रुनानै आलुजों एसे मोजां मस्ला मस्लि फजुनानै संदां, जि गोथावनो बिलाथि होनानै। साराय गुदुङाव मस्लाफोरखौ एवनानै लानोसै, बेनिफ्राय मिक्सियाव उननोसै। मिक्सियाव उननोसै दानिया। जाबायना जायाखै? जाबाय। आंनि जोगोनारा माथो मानबायनोनो रोङा। हा माला थायगोन आंनि जोगोनारालाय नै जि बरिया मानला लांदो आरोना इनि बिजौथिं। बेबो
माला फिथाइ थायगोन माला मोनजागोन बेखौलाय। नै आंनि सजनाया गायनाय लोगो लोगो फिथाइ थायखाबाय नै जि बरियानो गोलाव गोलावनो नै फिसा साथार दासो दालायसेयानो थायबाय। ओमफ्राय आंनि हाइजेंआ नै बस्थायाव हा सोनानै गायदो हाइजें ओमफ्राय हालदै जि खामानि मावनो बाथारदो दिनै एकदम मोदोमानो जि गोलोर जाखादो आरोना। ओंखाम बुरजा बुरजा जानो हानानै मोदोमा गोलोर जाबाय। मोजां नङा, लोदो जानाया मोजां नङा लोगोफोर। रानथें थेंआनो मोजां खामानि मावनो हायो। आंना थाइजौ आसारा जाबाय। मस्लाफोरखौ लगायजोब्बाय दहाय उननानै लादोंमोन ना इयाव मिक्सियाव। चिल्ली पाउडारबो होबाय कालार जानायनि थाखाय बरिया जाबाय नै। एसे गुसु जाबाथाय सोनोसै आरोना। इलाय नैलाय नै नैबेसो बे जिंनि खनाया। एबार बयामाव सोनोसै नै। बयाम भर्ति जागोनसो सानदोंमोन आं। नो भर्ति जायासै। बरिया जाबाय आरोना।